যতন তিনি তিনি আরো যে মিডিয়া যত মিডিয়া পাইथाखौनो जोंनि माध्यमतै जोंनि थ्रुतै दिनै आं साग्लायनायाव सिनि गुफुर खत्रिय समाजनि सिनि गुफुर खत्रिय समाज एक्चुअली सिनि बुबाग्रा दंमोन आगि बिर बिक्रमा मानिक बाहादुर बर्तमाननि बन संथाय खालामनानै आबनि तुइनो दिनै महाराजनि परम्परा सिनि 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 बतम फायनि जोंनि गुफुर खत्रिय समाज हयते जे बुबाग्रा सि ताबुदे प्रदुत किसन मानिक न सिनि जतन समाज जतन अकरा हनै बतर नै जोंबनो जों मानिबै दङ जे बतिनि अ जे त्रिपुरा मथा हानि खेय जे एक पार्टी न फरै थिनि एडिसि चंमारियो ब दिमान तै आनि व्यक्तिगत एवं आनि खत्रिय समाज त्रिपुरा समाजनि तरफ हयते बनो आं माया फर ताइ जों बनो माया फर आबन बागैनो अबतै सानमो दङ तेगाइसा जे राजा चिनी जे बुबाग्रा साइथमानि जे अचंमारिनो जे विभिन्न जगह सिनी विभिन्न जगह बोलाई तगलाइन तंलाइका अब बार बार सिनी महाराज मानाखै तथा पिटाखालि ओके अबनतै जांतैसे सानमो जों सिनी प्रतिति गामि चौधरी दङ हांकर चौधरी दङ गाथिनि ताइ विभिन्न दफानि बररक दङ ताइ सिनी निगिनि त्रिपुरानि गरब दङ बरंनि न आंगनो सानमो जों खयजमो जों जाहाते त्रिपुराव सिनियो हाव सिनियो हास्तेव जाहाते कोनो किछु गन्डगोल याते कोनो किछु वालाई सकलाय याते बोलाई तक नंग याते निजरा बोलाई लेखेबो निजिनि बरंगय निजि बरं बोलाई ले जागो बियनो बिनि माने सबारके बिनि माने नमनो खटिंगो गा आबनो निजिनि बेपारो तिnya नांनाय जे केबो जुदिरानि माने सबारके आगबति मातमन बागे बसं बाबिने नांनाय जाहाते कोनो लस बिनि खटिं याते अशांति याते बिनि केबनि नक्स खक्तव केबो नक्स गो सबाइरो दुकान सकतो गारि सबायो रबार बागान सकतो ताबो अजे चले जम अवस्था अब जाहाते कोनो दिन ताखायंतुन के आंगबन सानमो जों ता सिनि त्रिपुरा खत्रिय समाजनि हयतिं आं सानमो जों तामि चौधरी जों आं अबन निर्देश ननो जों जे सानमो जों अबन पाइनमो जों जाहाते कोनो ग्राम कोनो पाराव जदि अपि कोनो घटना थाखाय आ पारानि चौधरी जों अबन टेकल खायजन अबन थाङै बरबो सालायखौ मथाकतुन हांकर चौधरी सानमो जों बिनि हांकर चौधरी बिनि गामि चौधरी बबो मेसेज न बरतन जे बोलाई तगलायङै कोनो लाभ करिसें निजरा मते निजराबो हाइमिया तुंगंग गाय बुजाबो सिनि बरं बुलांनाय खायजागो सिनि बरं खायजांनाय नस्तंबो सिनि बरं नस्तंनाय बुनायदाबो सिनि बरं आबो निजरा मते निजरा पे खायजुगले बाहायकै जों गाहाम ख्रिङै तंनानि शान्ति सम्प्रति जों बाहायकै तंनानि गाहाम ख्रिङै मिलि जाक तंग थाना से सबक सिनि चाइतमु जतन नायाबो के अबन आतैसा बार बार अकल साननाया कोनो जगह बोलाई तगलाइन तबो गामि चौधरी नरम गरमा थांगै बरवाय सालायाखै थागै जोंदि जाहाते अपि तांगै शान्ति से साननांगौ जों सुख शान्ति से नायो शान्ति के दंना बागैनो दिनै जोंनि अजे प्रेस माध्यम बनो हाय हाय साव जे कोनो दिन बोलाई तगलाइन माना खायदि मथागै तनि खान्यातारदि मिलियाखै बरनो रिङि तुबि बुजोगदि गो खायदि से थांजा से सन्तान आ थांजन बागैसे से दिनै अपडेट होनां बे नंग मान अजे अबनो आनि त्रिपुरा खत्रिय समाजनिबो थांजोब हास्तिनि लोगोरनो आं बयनावबो जों जे अपडेट बोलाई तगलाय ताखायलायदि खटिं मसिनि खटिं नष्ट बुनाय दवासिन बरं आबो निजरा मते निजरा पे खायजुगले बाहायकै जों गाहाम ख्रिङै तंनानि शान्ति सम्प्रति जों बाहायकै तंनानि गाहाम ख्रिङै मिलि जाक तंग थाला से सबसिनि चाइतमु जतन नायाबो के अबन आतैसा बार बार अकल साननाया कोनो जगह बोलाई तगलाइन तबो गामि चौधरी नरम गरमा थांगै बरवाय सालायाखै थागै जोंदि जाहाते अपि तांगै शान्ति से साननांगौ जों सुख शान्ति से नायो शान्ति के दंना बागैनो दिनै जोंनि अजे प्रेस माध्यम बनो हाय हाय साव जे कोनो दिन बोलाई तगलाइन माना खायदि मथागै तनि खान्यातारदि मिलियाखै बरनो रिङि तुबि बुजोगदि गो खायदि से थांजा से सन्तान आ थांजन बागैसे से दिनै अपडेट होनां बे जोंनि मान अजे अबनो आनि त्रिपुरा खत्रिय समाजनिबो थांजोब हास्तिनि लोगोरनो आं बयनावबो जों जे अपडेट बोलाई तगलाय ताखायलायदि खटिं मसिनि खटिं नष्ट मसिनि नष्ट गाबन बगिनो अपडेट खायावै गाहाम ख्रिङै जाहाते जतबै मिलियाखै तंनानि अबसर साइना आं आनि साख्लायनो